Hello everyone. बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नै दायो आङो फुंनि साहा फुदुंगासिनो। लाल साहा फुदुंग्रोनानै लाबाय आङो। जाबाय। साहा लोंनोसै दाना। ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ। मनो जा नोंनि सेरखौलाय थां। मा हरुसिया तुन बिजा लोंग्रोनोसै ना साखो। दा हाबाय थासिगोन नै माबा मा होनो खांख्लर जायो दिनै खांख्लरजों आलु एवना होनोसै। ओमफ्राय दिनै हरनि सबाइ ओंख्रि दङ सबाइजों ना इफाले आमनु नै लोगोफोर जा मुनुवा सिख्ला देरथारबाय आरोना लाजिलायग्रा जाबाय दाना भिडिअ लाबाथाय। न'आव हय लाजि नाय मोखाङा नाय खखाबा दोलाना दं। लाजिगारो दानिया सिख्ला देरनायखाय मालाय खानायाबो जाय ब्रुं ब्रुं र' लबरायावनो दंमोन खानायखौ खाना होग्रोनि खखाबा मैया गोलैना दोलाना दं। दुस्थ'ना गावहाबो खारथिंबाय थायो र' र' मोनसां दा हरना होसिगोनहाय ओरैनो खाना होनोसै जाय ब्रुं ब्रुं जादों। लाजिलायनाङा दे नोङो। दे खुथायाबो गालांबाय हनै दे saya lang saka saya लोंथोसैहाय सेन्देलाबो नाया मानो आंनिखौ गानना गिदिंबाय थायो गावनिखौ गाना सोरांबानो इखौ गाननानै गिदिंबाय थायो itu cuma गरम दे ओंखाम जाखांबायसो दालिजों देरथारबाय ना देरबाय थार आं ini बिस्कुटखौ इदि सोमना जानो जि गोथाव मोनो। दसेल' होगोनहाय आलुखौ ना लेमस्लाजोब्बाय आलुखौ हनै सासेया enggak ना दासो एवहांदों ओइ थांना थांला बाजाराव sangat ओइ सिरिनाया मा मैया ना मा सिरिनाया अबेनिमोन खान्थाला इनिसोना इनिसोमोन इनिसोमोन खोमा ना जानांगोन र' नै इखौ दिनै गोथाङै जाग्राखौ इसाबो फैनो नागिरदोंमोन जानो नै थाइसे गाहाम ने दायो जानांगौ दायो नैखौ राबायना इयो नै थाइसेया रानायखायनोथ' सिरिबाय खोमा नै नै मोनबाय आयौ मा खान्थाला नै गाहायनिया मोनदों गेफे गेफे थांलायदो नै थ'वाखै राथ'वाखैनो खान्थाला जि बुरजा थाइदोहाय लोगोफोर जाना ओमफ्राय माबाया मा होनो थाइजौआ एसे खम आरो थाइजौ ओंखाम थाइजौआ एसे थाइदो ओमफ्राय गोखैयाथ' खमानो थाइदो मुनु खाबि ना नायटु कुन्टु खाबि इटु खाबि नायटु खाबि नायटु खाबि थाइजौबो हाननांगौ